ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকক বিটিআৰৰ বা 6 শিডিউল এৰিয়াৰ পৰা এইটো আমি বেলেগ ধৰণে ইয়াক মানে ট্ৰিট কৰিব লাগিব কাৰণ খিলঞ্জীয়া অসমীয়া মানুহে অসমৰ য'তে ত'তে কাৰ্বি আংলঙতো যাব পাৰিব বিটিআৰতো আহিব পাৰিব বড়ো মানুহে জনজাতীয় মানুহে অন্য মানুহে বিটিআৰৰ মানুহে গুৱাহাটীত মাটি কিনিব পাৰে নে নোৱাৰে পাৰে নহয় ডিব্ৰুগড়ৰ মানুহে পাৰে নে নোৱাৰে গুৱাহাটীত মাটি কিনিব লেণ্ড ছাবজেক্ট টু ষ্টেট ছাবজেক্ট আৰু 6 শিডিউল এৰিয়া লেণ্ড ছাবজেক্ট টু 6 শিডিউল যি গভৰ্ণমেণ্ট সেই গভৰ্ণমেণ্টক হস্তান্তৰ কৰা হৈছে এতিয়া দুটা বিষয় এটা হ'ল 6 শিডিউল এৰিয়াৰ লেণ্ডৰ তেওঁলোকৰ যিটো ভূমি নীতি আৰু যিটো ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকৰ যিটো নীতি এইটো ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ নীতি বা চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ নীতি এতিয়া বিটিআৰত ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকৰ নীতিৰ কথাও কয় আৰু এইফালে 6 শিডিউল এৰিয়াৰ যিটো লেণ্ড পলিচি সেইটো কথাও কয় দুটাটো নহ'ব এখন আইনৰ আওতাত আহিব লাগিব হয় 6 শিডিউল এৰিয়াৰ গভৰ্ণমেণ্ট বা বিটিআৰ প্ৰশাসনৰ আধাৰত এই কথাটো কৰিব লাগিব নহয় ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকক বিটিআৰৰ বা 6 শিডিউল এৰিয়াৰ পৰা এইটো আমি বেলেগ ধৰণে ইয়াক মানে ট্ৰিট কৰিব লাগিব दिफेन बर' एफसिनि प्रेसिडेन्टआ फंसेबो गोदोनि बे खोथायाव लानानै बुंनो हायाखै बे जाथिनि थाखाय लासिं सिं जाथिखौ बिसोर फानना जानाय बायदि मोनसे जों खोनानो मोन्दों आरो बेबायदि नंगौबो दिनै आरो बिटिआर सरकार जानायनि उनाव बिटिआर सुक्ति जानायनि उनाव प्रमद बर'आ गोसो मथे सरकार सालायनोबो हायाखै आरो बिजेपिजों एलायन्स जानानै दिनै बिसोरो बिजेपिनि आखायाव मोनसे फुथुला बायदि जाना दङ दिनै जायनि जाहोनाव दिनै 6 शिडिउलनि खोथानि बोखारनाय खोथा ट्राइबेल बेल्टनि खोथाखौ बुंनायाव फंसेबो खोथा रिप्लाय होनो हायाखै सोंखारबो हायाखै बिथांनि बुंनायावथ' दिनै जिखिनि बर' लिडारफोर बर'नि दैदेनगिरिफोरा सोंखारिनांगौमोन आं नुनायाव दिनैसिमबो सोंखारियाखै आरो बिथांखौनो जोंनि दरं आरो उदालगुरि एमपि इलेक्सनाव इउपिपिएल दोलोआ एलायन्स जानानै लोगोसे एबसुनि माखासे लिडारफ्राबो सापर्टारफ्राबो बिथांखौ देरहाहोनांगौ होननानै माने जोबोद जुजिनानै बेखौ देरहाहोदोंमोन देरहाखांनानै दिनैबा जों खोनानो मोनबाय नुनो मोनबाय मा 6 शिडिउल आरो ट्राइबेल बेल्टखौ एखे थानो मोना आलादा आलादा आरो बोखारनायनि मोनसे खोथासो बिथाङा बुंदों बेखौ खोनानानै आं दुखु मोनदों आं सासे बर' माहारिनि हिसाबै आं सासे बर' सेंग्रा हिसाबै आरो आं कंग्रेसआव जगदान जादोंबाबो आंनि गोसोआ आंनि सेन्टिमेन्टआ बर'नि होनना दङ ओंखायनो जों जाय बुस्थुआ जोंनि थामोनथायखा आरो 6 शिडिउलआ जोंनि गावखुंथायखा बिथांमोना नेशनेल पार्टि जानानै बिथांमोना दिनै जोंनि 6 शिडिउलखौ गावखुंथायखौ बिसोरहा सेख'नो सानदों आरो बिसोरो जोंनि रिजनेल पार्टिफोरखौ दिनै फोजोबनो थांगासिनो जायनि जाहोनाव ओंखायनो आङो नेशनेल पार्टि आं कंग्रेसआव जइन जानानै बिथांमोनखौ बिजेपिखौ सोंखारिनो सानदों आरो बिसोरखौ बिटिसिनिफ्राय होखारनो सानदों आरो जों बिटिसिनिफ्राय बिजेपिखौ जुदि होखारनो हायाबा जों जुदि बिसोरखौ होखारनो हायाबा जों नेक्स्ट बिटिसि इलेक्सनाव जोङो बिथांमोनखौ जुदि फेजेननो हायाबा आरो जों आरो माब्लाबा हाला आरो बिथांमोना जुदि बिजेपि गभर्नमेन्ट जुदि बिटिसिखौ दायोबा आरो स्टेटआवबो दागोन थाङै थाङै जोङो जोंनि बर' समाजल' नङा जिखिनि जोंनि थामोनथायफोरखौ जोंनि थागिबि जोंनि बिटिसिआव थानाय मानसिफोरखौ बिसोरो असान्थि खालामबाय थागोन आरो जों नुनो मोनगासिनो आंनि दा जिखिनि एमसिएलए एरिया सुक्लाय सेरफां एरियायाव माने एभेक्सननि नटिस होगासिनो जायनि जाहोनाव जोङो बर' माहारिफ्रा जों खैफोदाव दंगासिनो दं दा कंग्रेसआव दङ दायो बिजेपि दोलोआव जिहेतु गोबां बर'फोरा लोब लोब जयनिं जानायखौ नुनो मोनदों नैबे बिटिसिनि जायगायाव मा बुंगोन बिथांमोना दाबो सानख'नो हायाखै खोमा बिजेपिआव मा साननानै थांदों आरो माखासेफ्रा जानो हागौ थाखा फैसानि माबा सुबिदा लानानै सार्थ जानो थानांगौ खिन्थु जाथि सार्थ गैया बिजेपिआ मालाबाबो बर' जाथिनि थाखाय मावफेराखै आरो टटेलि बिसोर एन्टि ट्राइबेल बिसोरनि बुंनाया बेलेग मावनाया बेलेग बुङाव बिसोर गोदै मावो जोंनि टटेलि एन्टि ट्राइबेल मावो दिनै कंग्रेस दलआ मालाबाबो बर' जाथिनिल'सो खालामफेराखै आरो बर' हारिनि जेबो खालामफेराखै थांनाय सरकारावबो बिसोरनि तुरुंगनि सरकारावबो जेला बिटिसि सुक्ति जाजेननानै सरकार दानायाव जेबो हेंथा होआखैमोन 15 बोसोर हाग्रामाया गावखुंथाय हिसाबै गोसो मथे सालायनो हादोंमोन जायनि जाहोनाव बिटिसि ओनसोला बहुद उन्नति जादोंमोन दिनै आरो
बिटिआर सरकार जानायनि उनाव बिटिआर सुक्ति जानायनि उनाव प्रमद बर'आ गोसो मथे सरकार सालायनोबो हायाखै आरो बिजेपिजों एलायन्स जानानै दिनै बिसोरो बिजेपिनि आखायाव मोनसे फुथुला बायदि जाना दङ दिनै जायनि जाहोनाव दिनै सिक्स सेडुलनि खोथानि बोखारनाय खोथा ट्राइबेल बेलनि खोथाखौ बुंनायाव फंसेबो खोथा रिप्लाय होनो हायाखै सोंखारबो हायाखै इभेन दिनै दिपेन बर' एबसुनि प्रेसिडेन्टआ फंसेबो दिनै बे खोथायाव लानानै बुंनो हायाखै बे जाथिनि थाखाय लासिं सिं जाथिखौ बिसोर फानना जानाय बायदि मोनसे जों खोनानो मोन्दों आरो बेबायदि नंगौबो बिटिसिआव सोर राजा खालामदों थाङै थाङै माने बिजेपि सरकारासो गासिबो गोसो मथे सालायगासिनो दिनै थाङै थाङै जोंनि आं मालायखौ बुङा जोंनि बिटिसि ओनसोलावनो परबजरायाव 3600 बिगा एफिसि खालामनो थांनायाव सोर बर' लिडारा दिनै सोंखारिखो सोर बर' लिडारा दिनै माने बिजेपिनि एगेन्स्टआव बा हेमन्त बिसोरनिखौ सोर बुंफेरखो माने आंथ' नुनो मोन्दों जेरै बर' लिडारफ्रा दिनै बायजानाय जादों आल्टिमेटलि जाथिखौ बिसोर फानदों जोंनि बर' लिडारफ्रा आरो जों रावबोथ' राजा खालामाखै बिथाङासो खालामगासिनो बर' जाथिनि खौसेथिखौ सिफायदों दिनै मोननै मोनथाम दल लाहोदों दिनै इउपिपिएलखौबो नागाराखै बिपिएलखौबो नागारा आरो गोदानै दल एपिपि दाहोदों बेथ' बिथांनि आखाइ गोजा मोनफ्रोम बिथाङा जिहेतु गोहो बायना हमथानानै लाखिना दं नामा बिनि सोमोन्दै नोंथांमोना मोजां मिथिखायो बे ओरैबायदि सुथुर जेरावबो बियो आदारबो होयो नावदाबो बुयो दिनै बर' जाथिखौ थेर बेथेर खालामनो थांगासिनो फिसा दोलोआव सिफायनानै सो दिनै बर' जाथिखौ डिभाइड खालामनानै बिजेपि रुल खालामनो नागिरदों जोंनि मानसिफ्राबो माखासे लिडारफ्रा आन्दायदों थाङै थाङै माखासे लबि केन्द्र जानानै बिजेपिआव थांनानै सुबिदा मोनगोन सानदों खिन्थु मोना आरो माखासे आं मिथिनो मोनबाय बिजेपिनिफ्राय बहुद जोंनि बर' जिखिनि वार्कारफोर बा बर'फ्रा थांदों जोंनि बर' लिडारफ्रा बिसोर फैफिननो हमबाय आरो फैफिनगासिनो आरो दा जोङो बुजिनांसिगौ आरो खायसेया बुजिबाय हेमन्तनि बा बिजेपि सरकारनि टटेलि जोंनि बर' जाथिनि थाखाय नंखाय आरो बर' जाथिखौ थगायनानै जोंखौ धंस' खालामनो थांगासिनो गोबां दैदेनगिरिफोरा बिजेपिआव जोगदान जानानै दङ बिथांमोनखौ माखौ बुंनो सानो बिसोरखौ सोरबा नंखाय सिमां खोन्थादों खिन्थु सिमाङा जेला जाफुङा होनबासो मिन्थिगोन बर' जाथिया खैफोदाव जेला बिसोरो लास्ट पर्याय नुहैगोन होनबासो बिसोर गावसिनि गोरोन्थिखौ बिसोर रियेलाइज खालामगोन बिटिसि ओनसोलाव बिटिसि इलेक्सनाव बिजेपि हाताव बिटिसि बासाव बे स्ल'गानखौ लांनानै जोङो बयबो जोंनि बर' माहारिबा जा आरो बिटिसि ओनसोल माहारियानो जा बिटिसिआव सोलायनो नांगौ आरो बिजेपि हाताव बिटिसि बासाव